जोंनि बर' समाजाव मा जामारदोंना माबा सानै साथाम गथ' गथाय गोनांफोरासो गोसोनि बेराम जासोगारदों। हेल' लोगोफोर, वेलकाम टु माय कन्टेम्परारि इउटुब चेनेल। स' लोगोफोर, दिनै नोंथांमोनखौ बे गोदान भिडिअ फरायनानै लाबोबाय। नोंथांमोना दिनैसो गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलाव अननानै आंनि बे कन्टेम्परारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे गोदान गोदान नटिफिकेसन मोनबाय थानो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। स' लोगोफोर, दिनै जोङो सावरायगोन जोंनि बर' समाजावहाय गोबाव समनिफ्रायनो जाफ्लेबाय थागासिनो दङ बेफोरबायदि मोनसे भाइरासआ। सोरबाया सानै गथ' गोनांखा, बा सोरबाया गथ' सासे बा साथाम, सोरबाया उन्दै गेदेर गथ' गोनांखा, बेफोरबायदि बिमा बिफाफ्रासो दिनै मा जादों, सेंग्रा सिख्लाफोरबायदि गोसोनि बेराम जानानैहाय दोनखारलायगासिनो दङ आथिखाल मुगायावहाय। अब्ला बैफोरबायदि सानै साथाम गथ' गोनां बिमा बिफाफोरासो गोसोनि बेराम जानानैहाय बेखौ दोनखारलाय बैखौ दोनखारलायबाय थाग्रा बैफोरबायदि बिमा बिफाफोरा माबायदि बिमा बिफाफोर, बिसिनि खर' आरो मेलेमाव साननो हानाय कमन सेन्स होननाय दङना गैया? जे हाबा जाबाय बिनि उनाव गथ' गथाय खांबाय, गाव गथ' गथाय खांनानै गावनि फिसाफोरखौहाय इयुननि थाखाय बा फिसानि फिउचार लाइफनि थाखाय बेखौ फोरोंनानै बा बिनि थाखाय गावहा माबायदि नाजानांगौ बेफोरबायदि जेबो साननाय गैला नामा? अब्ला बैफोरबायदिया माबायदि बिमा बिफाफोर गावनि आंगो गथ' गथायफोरखौ नागार माबा गावसोरसो सेंग्रा सिख्लाफोरबायदि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरबायदि बेजों दोनखारलाय बैजों दोनखारलाय बेफोरबायदि दोनखारलायगासिनो दङ। सोरबाया खारलांदों गुबुन हौवाजों, सोरबाया गुबुन हिनजावखौ लानानै खारदों। बिमा बिफायासो गावनि गथ'आ माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावफ्लाङोब्ला बेखौ रायनानै बा माबा माबि बुंनानै बेखौ बुजायनांगौ। गावनि फिसाया गाज्रि खामानियाव थांदोंब्ला बा गाज्रि लामाजों आगान सुरदोंब्ला बेखौ माबोरै मोजां लाबोफिननो हागोन बेखौसो नाजानांगौ। नाथाय दिनै बैफोर जाय बिमा बिफाफोर बिसोर दिनै गावनि गथ' गथायनि सिगाङावहाय मोनसे लाजिथाव बर' हारिनि बा समाजनि गावनि जातिनि मोनसे बेफोरबायदि गाज्रि लाजिथाव मुगैथाव खामानिखौ मावै गावनि गथ'नि मेगन सिगाङावहाय दिन्थिलांगासिनो दङ। अब्ला गावनो सासे गथ'नि बिमा बिफा जानानै बेफोरबायदि मुगैथाव लेथ्रा गाज्रि खामानिखौ मावना दिन्थिलांबाय थायोब्ला अब्ला बै सानसे समाव नोंनि फिसायाबो देरनानै गाज्रि खामानियाव आगान होयोब्ला नोङो मा रावै मा होननानै बुजायनो? थारैनो बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि बिमा बिफाफोरखौ मानसिनि आखल आखुआव बा मानसियावबो गोग्लैया होननानै बुंनो हायो। आरो बिसोरबायदिनि मुगैथाव आखल आखुखौ रुजुयोब्ला मासे जुनार दाउ अमाफोरजों रुजुजाबावा बेसेबां लेथ्रा मुगैथाव आखुनि होननानै जोङो बुंनो हायो बैसोरबायदि मानसिफोरखौ। जोङो बुंनो हाबावो बैफोरबायदि बिमा बिफाफोरखौहाय दाउ सैमा अमाफोरजों रुजुनाय माने बैसोर दाउ सैमा अमाफोरखौ लाजिफोनांनाय जागोन होननानैसो जोङो बुंनो हाबावो। बिसोरबायदि लेथ्रा सासे मुगैथाव आखुनि मानसिफोरखौ जोङो रुजुनानै नायोब्ला दाउ अमाफोरजों जुनार हारिखौ ओरैनो लाजिफोनांनायसो जाबावगोन। माने जुनारावबो गोग्लैबावा बेफोरबायदि मानसिफोरा। अब्ला बेसेबां मुगैथाव जायफ्रा जिब जुनार बिसोरसो गावनि जोनोम होनाय फिसाफोरखौ नागार बेफोरबायदि गावनि फिसाखौ नागारनानै थाबावा। जुनारफोरनि खर' मेलेमावसो बांसिन बा साबसिनै बुजिनाय दंबावो। नाथाय दिनै बैफोर जायफोर बुजिनो रोङि कमन सेन्स गैयैनि बिमा बिफाफोर बिसोरनि खर'आवहाय जोजाय, जेबो बुजिनाय गैया, गावनि फिसानि फारसे अननाय जेबो माया गैया। नाथाय जिब जुनारा बेबायदि नंबावा। गावनि फिसाखौ नागारनानै, गावनि जोनोम होनाय फिसाखौ नागारनानै माब्लाबाबो थाङा बै जिब जुनारा। नांगौ जायोब्ला गावनि जोनोम होनाय फिसानि थाखायनो गावनि जिउखौ बावगोन। माबा मोनसे जुदि खैफोदाव गोग्लैयोब्ला थेवब्लाबो गावनि फिसाखौ नागारनानै थांनाय नंबावा, खैफोद जायासारा। नाथाय मानसि जानानैबो बिसोरनाव मानसिनि आखुआनो गैबावा। जुनारफोरा जेसेबां बुजिनाय गावनि फिसानि सायाव अननाय दङ
बेफोरबायदि अननाय होननायानो गैबावा बैसोर मानसिफोरनावहाय। मासे जुनारा गावनि फिसाखौ नागारनानै थाङा, नाथाय मानसियासो गावनि जोनोम होनाय आंगोनि फिसाखौहाय नागारै खारगासिनो दङ दिनै। जुदि गावनि खर'आवहाय कमन सेन्स होननाय दङब्ला, साननो हानाय गोहो दङब्ला, बेफोरबायदि गाज्रि आखुखौ नागार। मालायनि हिन्जावजों बा मालायनि हौवाजों गावनि अननायखौ होस्लायस्लाय गावनि आंगोनि हिन्जाव बा फिसाय, गावनि गथ'फोरजों न'खराव अननाय होनानै रुजु रुमु मिलायनानै न'खर संसार जायोब्ला बेनिख्रुइ साबसिन आरोबाव गोजोननाय गैया संसाराव। नागारनो हानांगोन जुदि खर'आव मेलेम साननो हानाय गोहो दङब्ला। मालायनि हिन्जाव आरो मालायनि हौवानो अननाय होनानै गावनि न'खरनि आंगो फिसाफोरनि सिगाङावहाय मेगननि मोदै, गोसो गोरबोआव गाबखांहोनाय दुखु होनायनिख्रुइ गावनि जा दङ, गावनि न'खराव जेसेबां बिहाव बिखुनजो फिसा, बिसोरजों बांसिनै अनलायनानै रुजु रुमु संसार जायोब्ला नोंनि जिउआ बेयावनो साबसिनै गोजोननाया दङ। गावनि बुजिनो हानाय गोहोखौ लानानै जुदि गावनि आंगो फिसाय, गावनिनो आंगो हिन्जाव, गावनिनो आंगोनि गथ', बिसोरजों खौसेयै जुदि अनलायलायनानै मिलायलायनानै न'खरखौ जानो हायोब्ला बेसेबां गोजोननाय दङ। आरोबाव बेजोंनो लोगोसे नोंनि न'खरनि गथ' गथायफ्राबो बेसेबां मोजां जालांगोन। नोंनि गथ' गथायफ्राबो देरनायजों लोगोसे संसारनि गियान लानाय, बा नोङो गथ'नो माबायदि गियान होनांगौ, बेफोरखौ जुदि बुजिनानै अनलायलायनानै न'खर संसार जायोब्ला नोंनि न'खरावहायनो बांसिन गोजोननाय दङ। बेजों लोगोसे नोंनि गथ' गथायाबो सासे गियाननि गुनि जाहैगोन। नोंथांमोना जुदि आंनि बुंनायनि सायावहाय मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो, आरो जुदि आंनि बुंनायनि सायावहाय जुदि गोरोन्थिफोर जालांदोंब्ला अननानै निमाहा खालाम। आं नोंथांमोननिसिम फिन खनसे रिकुवेस्ट खावलायहरनाय, नोंथांमोना दिनैसो गोदानै फैदोंब्ला बा दासिमबो आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेफोरबायदि गोदान नटिफिकेसनफोरखौ मोनबाय थानो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। गोजोन्थों।